सुवाद इमजि मोनाखौलाय मा टाइमावनायनि बिदि खालामबाय थाखोब्रा हगारदोलै बिबस मानो गोदोना सेरना लाबाय थाखो आइदैलाय आइदै हगारदो साला सुवाद मिथुन बर' नोंखौ दिनैसो मोनदों आङो साला नोंखौ दिनै खेबजोबना होखागोन नोंखौ बुथारखागोन आं दिनैबा साला दाख्लै साला जिनियाजों खनसे आखाइ हमना बोनायखौ नोङो आंखौ भाइरेल खालामदोंलै साला नोंखौ होखागोन एमजे मोजाङै खेबथाबना हो बेखौ दिनै फोलावखानांगौ जों बे दुब्लि बारियावनो नंमारथारगौलै बे साला सुवाद बैमान मिथुन बर'आ सिख्लाफोर हासुनाय माबा जालायनाय बेफोरबायदिखौ मानो बांद्राय होबाय थायोलै बियो बेखौ साला नाख्रेबथारनांगौ होना हो नाख्रेबनाया एमजे बेखौ साला बे दुब्लि बारियावनो दिनै फबना गालांनांगौ बांद्राय जाथारबायलै बिनि आखला मासे बैमान गथ'लै बियो दा रागा जोंबा दानस'सागोनसैलै आंना रागा जोंबा बिबस होनोसै नामा बेखौ साला सुवाद सिख्लाफोर हासुनाय माबा जालायनाय हगारनायानो जुद गैया बे साला बैमान गथ'जों बेखौ दा होमारसैलै आं रागा जोंनायासो हाथारलायलां होमारसै नामाब्रा आदसा एमजे बे इउटुबाव भिउसआनो फैथारलालै आंना बेनिखायनो भिउस फैगोनदां होननानै सिख्लाफोर हासुनाय माबा जालायनाय बेफोरखौ हगारनो गोनां जायोलै आङो एमजे नोंस्रालाय मानोथो खर' सानांगौ जाखोब्रा हगारना होदोलै आंखौ हगारदो आइदै मानो खेबथाबना लाबाय थाखो साजोबथारबायलै हगारदो आदसा एमजे बे सुवादखौ बेबायदिजों जालाबायदि मोनबायलै आङो एसे बेलेग बेबस्था लानांसिगोनलै बेखौ बिदिजों हानाय नंलालै जोङो बेखौ खासि खालामनांसिगोन जोङो आयौ मासे फाग्ला सानबाय थाखोब्रा नोंसोरलाय आयौ मा खासि खालामलाबायनांगौ जाखो आयौ जोलैयानो गोमागोन माथो मासे फाग्लालै नोंसोरलाय आयौ हगारदोलै हगारदो साला सुवाद मिथुन बर' नों गगोन सानदों दायखौ मावना लानानै नों गगोन सानदों नों गवाब्रा नों गवा नोंखौ होखागोन जोङो दिनै साला सुवाद मानो बिदि खालामनांगौ नोंलाय